जोङो दिनै नैबे समाव जोङो बुंनांगोन, मानो होनोब्ला जोङो बुङाब्ला जानाय नङा। जोंहा मोनसे समाव जोंहा गोबांनि साननायाव गोबाङा सोंथि खालामनोबो हागौ। जोंहा गोबां सादा सिदा जोंनि रायजोफोरा बेबायदि माखासे मिथियाबो जानो हागौ जे दिनै मानो थाखाय जोंनो बर' खौरांगिरिफोरखौ मानो थाखाय नांगौ आरो बे बर' डिजिटेल खौरांगिरि गौथुमखौ मानो थाखाय नांगौ, बेखौ जोंहा गोबां मानसिया हयथ' मिथियाबो जानो हागौ। आरो गोबांनि बेलायाव गोबाङा बेबायदि सोंथिफोर गोबांनि गोसोआव थानोबो हागौ। दा बेनिखायनो जोङो बेखौ जोङो नोजोर होदों। जोङो बेखौनो जोङो फोरमायनो सानदों। जोंहा गोबां समनिफ्रायनो जोंहा जि आन्दलनफोर जोंहा जाबोदोंमोन, बै समाव जोंनि माखासे मोनसे फिसा रादाबखौ फोसावनो थाखाय जोङो गुबुन हारिनि आथिंफोर हमनो गोनां जायोमोन। जों फिसा रादाबनि थाखायनो जोङो गुबुन हारिनि खौरांगिरिफोरनि आथिं हमनानै जोङो खुथारै जोङो खावलायनो गोनां जायोमोन। दा बे बेलायाव जोंनि माखासे हंगथनफोरा जोंहा गोबां हारिखौ दैदेनलांनाय बेबायदि हारिनि हंगथनफोरा बेबायदि थांखिफोर लाबोदों आरो थुलुंगा होबोदों जे बर'आवबो जोंनि बर' खौरां फोसावनो थाखायबो जोंनि समायसाफोरखौ, जोंनि गामियाव जि जेंनाफोर जादों, जोंनि ओनसोलाव जोंनि हारियाव जिफोर जेंनाफोर जादों, बेफोरखौ जाहाथे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनो हानाय आरो गोबां रायजोफोरनो मिथिहोनो हानाय आरो सरखारनिसिम मिथिहोनो हानाय, बेफोरबायदि जोंनि बर'निफ्रायबो ओंखारनांगौ होननानै बेबायदि गोबांथार थुलुंगा जोंहा गोबां हंगथनफोरा बेबायदि जोङो होबोदोंमोन। दा बेखौनो नोजोर बोनानै, दा बिनिनो थुलुंगाजों दिनै जोंहा बर' हारियावबो बेबायदि गोबांथार गुबुन गुबुन चेनेलनि बेबायदि खौरां बिजोंफोर जोंहा गायसनजानाय जादों। आरो बेबायदिनो बै खौरां बिजोंफोरनिनो जोंबो दिनै साफ्रोमबो जोङो बेयाव खौरांगिरिफोर आरो बेबायदिनो गुबुन गुबुन चेनेलफोरखौ जोङो ओनसोलनि गेजेराव हाबनानै जोंनि रायजोफोरनि गेजेराव हाबनानै मोजां गाज्रि दुखु सुखुनि बेबायदि खौरांफोरखौ जोङो लाबथिंनानै जोङो रायजोफोरनो मिथिहोयो आरो सरखारनो मिथिहोयो आरो जोङो बे खामानिखौ जोङो दायो मावगासिनो दङ। बेनिखायनो जोङो मिजिंथिदों जोंनि नैबे खामानि मावनायाव जोंनि ओनसोलनि बा जोंनि हारिनि, जोंनि समाजनि बेबायदि मोजां गाज्रि बेबायदि रादाबफोरखौ मिथिहोनायाव जोङो जेब्लायबो मावलांबाय थागोन आरो जोङो खौरांगिरि हिसाबै जोङो जेब्लायबो बेबायदि मावलांबाय थागोन। बिनिखायनो जोङो आसा खालामदों जोंनि बेबायदि खामानि मावनायाव, जोंनि समाजनि बेबायदि खौरां बिजोंनि गेजेरजों समाजनि खामानि मावनायाव, जे जोंनि समाजनि गुबुन गुबुन जेखि आफादफोरानो फैयाथों मानो, जेखि हंगथनफ्रानो फैयाथों मानो, जोंनि बर' रायजोफोर आरो गासैबो जेन जाहाथे जोंनि बे खौरां बुथुमनायफोराव आरो जोंनि बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों हारिखौ अनसायनो ओंखारनायाव जों साफ्रोमखौबो जेन मदद होयो आरो जोंखौ थुलुंगाखांहोयो, बेखौनो जोङो मिजिंथिदों। आरो जोंनि उद्देश्यआबो जोंहा नैबे खौरांगिरि ओंखारनाय आरो बे डिजिटेल खौरांगिरि गौथुम दानाय, बेफोर गासैबो ओंथिया जोंहा बेनो। बिनिखायनो जोङो साफ्रोमनिसिमबो जों बेखौनो खावलायगोन जाहाथे जों गासैबो मदद होगोन। दायो नैबे समाव आङो बेखिनिखौनो बुंनानै जोंनि बुंनायखौ बे समाव दोनथ'नाय जाबाय। दिनै जोंनि जि आनडिभाइडेड सनितपुर डिस्ट्रिक्ट बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै जोङो साफ्रोम बर' रादाब नायगिरि साफ्रोमनिसिमबो जोङो गाहाम हामग्लायनायखौ जोङो जासिहरबाय। दा दिनै जोङो बिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानदों जे जोंनि सनितपुर आनडिभाइडेड सनितपुर जिल्ला जि बर' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ थांनाय 2023 मायथाइनि 14 मार्च खालि जोंहा ढेकियाजुलिनि सिङाव थानाय जि बाथासिपुर हालामनि जोंहा बेबायदि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव सानसेनि हाबाफारि लानानै मिरु आफादनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव दानानै होनाय जादोंमोन आरो बेबायदिनो दानानै लानाय जादोंमोन। दा बियो फैयै फैयै जोंहा दिनै नैबे समसिमाव दिनैनि थारिखआव जोंहा बेबायदिनो बोसोरसे आबुं जाबाय आरो बेबायदिनो बोसोरसे महर मोननायजों लोगोसेनो दिनै जोङो बेबायदि बोसोरसे जानायलाय दिनै नैबे गायसनथाइ सानखौ अर्थात जोनोम सानखौ जोङो नैबे बिस्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय
सानजा बिश्वनाथ आनसलिकनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव जोङो दिनै बेखौ जोङो लानाय जाबाय आरो जोङो बेखौ खुंनाय जाबाय आरो बै सानखौ गोसोखांनानैनो बै सानाव जे जोङो बेबायदि जिल्लाखौ दानाय जादोंमोन बेखौ दानाय सानखौ जों गोसोखांनानैनो दिनै जोङो बिनि मुङाव जोङो बोसोरसे आबुं महर मोननायनि जि केक हादों जोङो दिनै दायो बे समाव जोङो मख'नो नांगोन दिनै जोंनि बे हाबाफारियाव जोंनि जोंनि जिल्ला मोननैनि खौरांगिरिफोरा जोंहा बेयाव दायो जयै दङ जोङो बाहागो लादों आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोराबो जोंजों बाहागो लादों आरो लोगोसे ओनसोलनि माखासे बेबायदि रायजोफोर बिथांमोनहा बा मेलेमजिबि बिथांमोनहा दिनै बे समाव जोंनि बे हाबाफारि खुंनायाव जोंखौ आबुङै बेबायदि मदद होफैदों बेनिखाय जोङो बिथांमोननिसिमबो जोङो हामग्लायनायखौ जोङो बावहरनाय जादों।